खुलुमहरबाय जों इउएलबि आफादनिफ्राय बयनिसिमबो रायजो राजानिसिम खुलुमहरनाय थाबावबाय। मैयासो जानानै थांदों बे जाथाया जोंखौ लानानै बुंबाय थादो, नाथाय बे सानै गथ'आ जोंनि इउएलबि आफादनि सोद्रोमा नङा, जों क्लियार होयो। बेनिखायनो आं बुङो रायजो राजाखौ बा खावलायहरो, जों इउएलबि आफादनिफ्राय खावलायहरो जे गुबुन हारिजों इनायै सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय जानगाराव था। जोंनि बर' हारिया खौसे जा। जोंनि बर' हारिया खौसे जायाब्ला जोबस्रांलांनायनि लामायाव, जों खौसे जायाबा जों बड'लेण्ड मोना। बेनिखायनो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ खनसे फिन खावलायहरबावो, जों खौसे जा। खौसे जाब्लानो जोंनि मोन्थायखौ जों मोनगोन। आरो मैयानि जेनाखि इनाय अयथासारै आसाम पुलिसा गावथारदों, बिनि दायनिगिरिखौ जों बिटिआर सरकारखौ बुंनो हायो बा जों सोंखारियो। नोंसोर जुदि बर' हारिनि थाखाय बा बर' जातिनि थाखाय नोंसोर जुदि मोजां खामानि मावदोंब्ला, बे सानै गथ'आ दिनै नंखाय फान्दाय जानानै मानो गावथारजानो गोनां जादों जे जोंनि इउएलबि आफादनि सोद्रोमा होननानै। रायजो राजा नोंथांमोन खोनासं, बे सानै गथ'आ जोंनि इउएलबि आफादजों जेबो सोमोन्दो गैया आरो बे जोंनि सोद्रोमा नङा। बेखौनो आं रायजो राजानि सिगाङाव क्लियार होयो। आरो बिटिआर खुंथायनि गोहोआव थानाय बर' लिडारफोरखौबो जों बुंहरो जे नोंसोर जुदि हारिनि बा जातिनि जुदि खामानिखौ नोंसोर मावमारदोंब्ला, हारिनि रैखाथिखौ नोंसोर सान। जोङो दिनै हारिनि थाखाय ओंखारदों, हारिनि रैखाथिनि थाखाय ओंखारदों। जों रावखौबो नासया, रावखौबो मुगैया। नाथाय नोंसोर बेबायदि जुदि बिटिआर खुंथाय गोहोआव थानानै इनाय अयथासार जुदि खालामबाय थायोब्ला, जों नोंसोरखौबो माबा मोनसे गोख्रों खालामनो थाखाय बा मावनो थाखाय लामाखौ लानाय जागोन। दा बेखौनो आं बुङो जे दिनै आसाम पुलिसफोरा जोंनि माबायाव बिटिआराव फैनानै बर'नि जायगायाव फैनानै मानो बेफोरबायदि गावबागाव गोहोखौ बाहायनो मोन्दों, बेफोर गासिबो जोंनि बर' लिडारफोरनि राजनितियारि दोलोआव थानायफोरनि गोरोन्थि। दिनै गाव गावनि सिटखौल' लानानै, गाव गावनि मोन्थायखौल' लानानै, दिनै गाव गावखौल' दामि दामि गारियाव गाखोनानै बिदि स्कार्ट लालायना गिदिंलायनानै जातिनि सायावनो गिदिंबा जानाय नङा। बेनिबो मोनसे भेलु थानांगोन जे बिथाङा जातिनि थाखाय खामानि मावदों, बिथांनो बिनिखायनो रावबो जेबो खालामनो हाया होननानै स्कार्ट होनाय जादों। नाथाय बेफोरनि भेलुखौ नोंसोर दोननो रोंनांगोन। जोङो नोंसोरखौ दुखु मोना, जातिनि थाखाय खामानि माव, हारिनि थाखाय खामानि माव। नोंसोर राजनितियाव थायो ना महाय थायो, नोंसोर खामानि माव, नाथाय हारिनि थाखाय खामानि माव। आं खनसे राजनितियारि दोलोआव थानायफोरनि गोरोन्थि। दिनै गाव गावनि सिटखौल' लानानै, गाव गावनि मोन्थायखौल' लानानै, दिनै गाव गावखौल' दामि दामि गारियाव गाखोनानै बिदि स्कार्ट लालायना गिदिंलायनानै जातिनि सायावनो गिदिंबा जानाय नङा। बेनिबो मोनसे भेलु थानांगोन जे बिथाङा जातिनि थाखाय खामानि मावदों, बिथांनो बिनिखायनो रावबो जेबो खालामनो हाया होननानै स्कार्ट होनाय जादों। नाथाय बेफोरनि भेलुखौ नोंसोर दोननो रोंनांगोन। जोङो नोंसोरखौ दुखु मोना, जातिनि थाखाय खामानि माव, हारिनि थाखाय खामानि माव। नोंसोर राजनितियाव थायो ना महाय थायो, नोंसोर खामानि माव, नाथाय हारिनि थाखाय खामानि माव। आं खनसे फिन बुङो, जों इउएलबि आफादा फावसायनानै थाया। रायजो राजा नोंथांमोन जोंखौ फोथाय जे जों बुंदों जे जुदि ओरैनो इनाय अयथासारै जुदि सोरखौबा सासे गावथारब्ला जों बिनि सायाव 20 जनखौ गावथारगोन। नाथाय जों बेखौबो मावगोन। सम आरो बोथोरखौ रायजो राजाया नेनानै था। जों इउएलबि आफादनि मावनायखौ नुलांनो मोनगोन। जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय।